हामबाय दिनै आईपीएफटी सेंट्रल कमिटीनि अंगै जों कायसा प्रेस मीट मा खालायगा पहिलाव त्रिपुरा हास्टेनि जत भाई सफायनाय सिनि मीडिया हेकबा सांबादिक जरा फाइनाय जतननो दुर्गा पूजानि अंगै जों आईपीएफटी पार्टीनि अंगै खाकाहाम ते हामजाकमा ते खुलुमं याफारो ते मीडिया चैनल नि बिसिंगति खलायै त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरकनो जों दुर्गा पूजा हेकबा आशा मतायनि अंगै जतनि नुखुंग हामारे फाइतों ते जत नुखुंगनि लुकुरकनो त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरकनो जों सिनि पार्टीनि अंगै दुर्गा पूजानि अंगै जों खुलुमं ते हामजाकमा याफारो दिनै 21 तारिख अक्टोबर 2020 जों आईपीएफटी नि अंगै प्रेस मीट मा खलायमनि आबनो रिजन बेलाय खातंमानिकक हायकेबा तंथकमानिकक प्राय सिने लाई थांजाक गोबांमा बिसिवो कसाजाक तंमानि जे गोबांमा तिप्रासानि हामक्रायनि बागै इशू आबो मियाफ्रा 20 तारिख अक्टोबर 2020 नि सालनि जराव स्पेशली सिने कैबिनेट नि आईपीएफटी ते बीजेपी नि कैबिनेट मिनिस्टर तंनाय रखनि बिसिंग साक्तारमानि बायनो मियाफ्रा कायसा तिप्रासानि बागै कायसा कतर नांकुक माने डिजिशन नाजाखा आबंखा 2016 नि एडीसी एरिया नतियै टाउन खायनानि बागै जे बिल रहजाक माने आबो लाई थांजाक गोबांमा बिसिगो हेकबा प्रीवियस गवर्नमेंट नि पीरियड सीपीआईएम नि पीरियड एडीसी बिसिंग टाउन खायनानि बागै जे बिल तबजाक माने आबो बरक पास खलाय क्लांगमालिया एवं पास खलाय जाकलिया आबो दुर्भाग्यजनक तिप्रासारक तिनी आईपीएफटी ते बीजेपी गवर्नमेंट फैमानि यागुलो सिने एडीसी नि टाउन बिल न एप्रूव खलायनानि बागै कायसा नायकलनानि बागै आबो कमिटी खाजाखा आ कमिटी नि चेयरमैन अंखा सिनी आईपीएफटी सेंट्रल कमिटी नि सिनी बरमगना प्रेसिडेंट सर एनसी देवबर्मा आबोनि कमिटी नि चेयरमैन ते बिनि लीडरशिप हेकबा बिनि कमिटी नि बिसिंगति खलायै आबनो इंक्वायरी खलायमानि यागुलो आबनि पद्रेपर नायकल मानि यागुलो पाइथाक नि जराव मियाफ्रनि सारिकनि कैबिनेट मीटिंग सिनी त्रिपुरा हास्टेनि ऑनरेबल सिनी चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देव नि लीडरशिप ते सिनी आईपीएफटी नि प्रेसिडेंट सिनी बरमगना सर एनसी देवबर्मा नि कमिटी नि चेयरमैनशिप ते सिनी ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट नि सिनी ऑनरेबल मिनिस्टर सिनी सर मेबर कुमार जमातिया बरकनि चाइतक मुंबाय मियाफ्रा आ बिल पास खलायजाखा किसा कक साथाय दंगो एडीसी बिसिंग टाउन स्नामनानि बागै टाउन कमिटी नि बिल न पास खलायनानि बागै आबुनि बैकग्राउंड जों नाहार कांकाय गोबांमा इतिहास नुखा सीपीएम नि पीरियड बार बार न आबो कैबिनेट तुई फैजागो बार बार न आबनो रिजेक्ट खलाय हरजागो हाइपनो तिप्रासा सीपीएम नि हेकेबा कम्युनिस्ट नि जे लीडर्स तंनाय रक जमनि नि गोबांमा स्टेट नि कैबिनेट मिनिस्टर तंखा हेकेबा एडीसी नि प्रशासन बा एडीसी नि अथॉरिटी न चालकनानि बागै गणतंत्र नि राय दाव काउंसिल चालकनानि बागै इलेक्टेड बॉडी तंगो हेकेबा एडीसी नि एक्स सीएम ओमा हाय बरक तंगमानि यागुलो फनो बरकनि पीरियड आबनो पास खलायरै मालिया जों कताल गवर्नमेंट फायमानि यागुलो जों नुखा सिनि 15 तारीख अक्टोबर 2020 जों एडीसी बन डाकखा सिनी पद्रेपर इशुनो तैनो जों बन डाकक जाखा तै थांनाय सिनी 19 तारीख सेप्टेम्बर 2020 यूथ आईपीएफटी आतिशा जों कम्बाइन खलायै खुमुलुंग सिनी वन डे नि बागै
सिटिंग डेमोस्ट्रेशन प्रोग्राम खलाइजाखा अ सिटिंग डेमोस्ट्रेशन नि प्रोग्राम बहायनो सिनि अ 5 चार्टर ऑफ डिमांड नि बिसिंगो एडीसी नि बिसिंगो टाउन खलायनानै आ बिल कसाजाकनो इमिडिएट आबनो एप्रूव खलायरिनानै अंथों नै जों स्टेट गवर्नमेंट नि थानिबो जों कयमुंब्लाय हायकाबा जों रिक्वेस्ट खलायका सिनि आंदोलन नि बिसिंतै पाइ थागो जों नुखा 30 तारिख सेप्टेम्बर जोंनो त्रिपुरा हास्टेनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर जोंनो अपॉइंटमेंट रेखा जे बबाय मालायै कक सालायनायनि बागै जों सिनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर बाय जों यूथ आईपीएफटी सेंट्रल कमिटी नि अंगै जों 4 जन प्रतिनिधि थांगै बनि थानि मेमोरेंडम या फार्मानि जरावबो सिनि 5 चार्टर ऑफ डिमांड नि बिसिंगो आ सिनि नाम एडीसी नि बिसिंगो सिनि टाउन कमिटी बिल आबो बतंगो आबनोबो जों ऑनरेबल सीएम नि थानिबा जों ब्रीफिंग खलायका आ इश्यू ऑफ नों मान खांकाय इमीडिएट खलायरि मानो आबो खलायकांगे बलाय जानाय सिनि ऑर्गेनाइजेशन नि अंगै हेकबा सिनि पार्टी नि अंगै जोंनि नि थानिबा रिक्वेस्ट खलायो हाइक्लाइ जों गोबां मुभमेंट खलायमानो यागोल हाइकबा गोबां जों सिनि गवर्नमेंट नि थानिबा जों प्रपोज खलायमानो यागोल बायथागा मिया फर सारिक नि जरावा जों सिनि त्रिपुरासानि बागै बलाय कपाल गाहाम होननै जों खाख्लायो मिया फर सारिक नि जरावा आईपीएफटी ते बीजेपी नि कम्बाइन कैबिनेट नि बिसिंतै खलायै जों अ बिल न पास खलायरिमान खाख्लायो एडीसी नि बिसिंगा ताबक सिटी हायकबा टाउन अंखा हंकांकाय कायसा टाउन अंगनानि थांकांगा गोबां फेसिलिटी दंगो सेंट्रल स्कीम दंगो स्टेट नि स्कीम दंगो आ फेसिलिटी राव जों ताबक सिनि बर' रकनि बागै मानानो होननै जों खाख्लायो जों नुगो 32 बोसोर एडीसी एस्टाब्लिश अमनि अमनो पहिला सिनि त्रिपुरासानि बागै बलाय कथमा गाहाम होननै जों खाख्लायो ते कैसा सिनि ताबक स्टेट गवर्नमेंट हायकबा स्टेट कैबिनेट ऑलरेडी डिसीजन नाजाक दंगो हायकबा असेंबली बो ऑलरेडी अप्रूव खलायजाक दंगो एडीसी न अपग्रेडेशन खलायनायनि बागै टीटीसी ऑलरेडी अपग्रेडेशन खलायनायनि बागै सेंट्रल गवर्नमेंट नि थानिबो पाठकजाक दंगो आबो स्टेट गवर्नमेंट अप्रूव खलायजाक आबनि बागै खाख्लायो सिनि एडीसी नि बागै आईपीएफटी 2009 नि सिमी त्रिपुरालैंड सानै फैमाने आबो ट्रक सिनि अचीवमेंट बसकांगो थाङै दंगो होननै जों वानसगो ते सिनि अचीवमेंट बहायनो कायसा त्रिपुरालैंड अंगनानि थांकांकाय कायसा सेपारेट स्टेट अंगनानि थांकांकाय कायसा कताल हास्ते अंगनानि थांकांकाय आ बिसिंगो तम क्राइटेरिया नाम आबो ताबो ट्रक फिलअप खलायजागै दंगो आबनि बागै जों लुकुरकनि थानिबो पहिलावनो सिनि आईपीएफटी पार्टी नि अंगै जों त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरकनो जों हामबाया फारो सिनि अ बिल न जों पास खलायमानो बागै ते अप्रूव खलायमान मानमानि बागै ते सिनि पार्टी नि अंगै जों सिनि कैबिनेट मिनिस्टर रखनो बहायनो जों खा काहाम ते अ डिसीजन नाजाक माने आबनो जों बेलायखनो मोस्ट वेलकम खलायो ते कांग्रेचुलेशन जानाबो जों स्टेट गवर्नमेंट न ते किसांकाय जों सिनि पार्टी नि अंगै अमो इशू न तयै जों गोबां चबा खलायतानिबो सिनि लगेरनाय हेकबा सिनि पार्टी नि बेबाक एलाइड ऑर्गेनाइजेशन नि जत लीडर्स जरा लीड रुय खरं तिसानाय रखनो बहायनो सिनि ऑर्गेनाइजेशन नि जत लीडर्स रखनो जों सिनि पार्टी नि अंगै बेलायखनो खा काहामया फरो ते बेलायखनो हामबाया फरो ते आशोक क्लक सानानै थांलिया म इशू न तयै जों ताबो सिनि जत डिविजन लेवल जों मानखा हंकांकाय सिनि डिविजन लेवल तैफाना जों सरकारनि सिद्धांत हेकबा गवर्नमेंट नि डिसीजन हेकबा सिनि आईपीएफटी नि ऑनरेबल प्रेसिडेंट हेकबा आ कमिटी नि चेयरमैन बिनि लीडरशिप बिनि नायकल मुंबाई जे डिसीजन नाजाक मानिना जों लुकुरकनि थानिबो हेकबा डिविजन लेवल जों खा काहाम या फार्मम पान्डारको पत्रपर खलायजाकनाय आमसोनो ते तिनिनि साजाकनाय असुक जरातैनो जतननो हामबाय